हेलो खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम टू द बेक चेनेल इउएन बर' इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आरो दिनैनि गोदान फ्रेश भिडिअ'आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावबाय आं दा दंफैयो जाबाय बड'लेण्ड एकाडेमि फरायसालियाव दा बेहाय आं मानि थाखाय दंफैयो होनोबा दिनैनि दिना जाबाय टिचार डे फोरोंगिरि सान बे फोरोंगिरि सानखौ लोब्बा लानानै दिनैहाय आं दा बड'लेण्ड एकाडेमि स्कुलाव दंफैयो दा नोंथांमोना नायलांदो बड'लेण्ड एकाडेमिनि फरायसाफ्राबो आंजों लोगोसे दंफायो आं बिथांमोननाव सोंनानै लाग्रोनि बिदिबा नायलांबाय थादो दिनैहाय फोरोंगिरिनो मान बावनो मोननानै नोंसिनि गोसोआव माबायदि मोनदों दिनै बे जोंनि बड'लेण्ड एकाडेमियाव बोसोरफ्रोमबो जों माने टिचार्स डेखौ फालिबोबाय थानाय जाखायो बेखौ जों बयबो मिथिखागौ जोंनि फरायसालिया 2013 मायथाइनिफ्राय जागायजेनदों बिनिफ्राय दिनै 2015 मायथाइसिम बे बोसोरा सफैबाय आरो जों बोसोरे बेबायदिनो गाजा गोमजायै फालिबोबाय थाखायो आरो बेबायदिनो देग्लायबो फालिनो नाजादों दा जों फोरोंगिरिफोरखौ दिनैनि बे सानाव फालिनानै जोबोर मोजां मोनदों जों गावनि रोंनायनि सोमोन्दै आरो फोरोंगिरिफोरनि बोसोन बायदि मानिना सोलिनो थाखाय जों फोरोंगिरिफोरनाव दिनै आर'ज गाबनानै बोर बियो क्लासनि थाखाय स्पेसियेल एक्सट्रा खालामबावनाय जायो आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन क्लासना आलादा आलादा खालामगोन आरो बेनि अनगायै गावनि गोसोजों जा हायो बेखौ बायनानै लाबोनानै फोरोंगिरिफोरनो मान बावगोन आरो सार दिनैहाय जि फोरोंगिरि सान बेखौ लानानै दा बड'लेण्ड एकाडेमियावबो दिनै हारिमु बादायलायनायबो लाफादों आरो बेजों लोगोसे फरायसाफोरा फोरोंगिरिखौ बरायदों सारा बिनि सायाव मा बुंनो सानो बे साना डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि सिगांनिफ्रायनो फालिबोनाय सान बेनिखायनो बे सानखौ मोनफ्रोमबो स्कुलाव फालिबोखायो बे हिसाबै जोंनि बड'लेण्ड एकाडेमियावबो गासै फरायसाफोरा फोरोंगिरिखौ मान बावनायजों लोगोसे डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णखौबो फालिबोदों आरो सार दादि फरायसाफ्रा नोंथांमोननो जे आखायाव बिबार बारसे बारसे होनानै नोंथांमोनखौ मान होदों बिनि सायाव सारा मा बुंनो सानो बे जाहैबाय स्टुडेन्टफोरनि फोरोंगिरि सान हिसाबै गावसोर जिहेथु गावसोरनि गोसो गोरबोजों मोजां मोननाय बेबायदि फालिबोनायखौ गासैबो फरायसाफ्रानो फालिखायो बेनिखायनो स्टुडेन्टफ्रा बेफोरबायदि माबाखौ फालिबोयो बे टिचार डेआ जाबाय जोंनि भारतनि मोनसे फोरोंगिरिफोरखौ मान होनाय आरो बयबो सानसे फोरोंगिरि जाहैबा बेबायदिनो थुलुंगा जानायनि थाखाय बे फोरोंगिरिखौ डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि नामाव जोङो बेखौ फालिबोदों आरो बे जोंनि बड'लेण्ड स्कुला जेब्ला गायसनजेनदों बे दिननिफ्रायनो बे जोंनि फोरोंगिरि
सानखौ फालिबोबाय थादों गोजोन्थों। दा बिसोरो फोरोंगिरिखौ बरायनो थाखाय साखाफारा जानानै दङ दा बिफांनि दालायाव गोरलै बिलाइ खिलिबाय रैसुमै देंखोजों दाउखौवौ गाबफैबाय बारदै सिख्ला मोसाफैबाय बुहुम बिखायाव आय' गोजोन रादाब लानानै फैबाय हनै रंजालि बैसागु। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होलांदो आरो शेयार खालाम। जुदि नोंथाङा बे चेनेलाव गोदान अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम खाथिनि बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनाया नोंथांनिसिम मोनहैग्रोनाय बायदिसिम। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। बाय बाय।